आंनि खानायनि कालारखौ नाय कि मस्ती जादो मा कालार बिलाय हा नाया माने मा कालार ओ मोखौनि गोदै कालार ओ बहुत सुंदर नोंखौ मोनासो नोंखौ सोंस्लायस्लाय बुंले आं आरो सैमा मासेखौ सों आं दाख्लैनो बुंदों सैमा मासे फिसिगोन आंनाव सोंना नों सैमानाव सों दा आं ओंखाम जाहोनांगोन आं दा ओंखाम जानानै दसे आखामाथ' मोनखाबाय आंनिया आखामायावबो मोनखाबाय थाव गैयिनि गारनोसो भाजाबो संनो हायाखै आं मैया बावगारलांदो बागरदे माने बागर जानोखौ बागरा खननै जागोन खिलि करता है मगन लाने नुगारदों ini kerja makanya dia intinya mokhwa jitia mana bunga safa ke dugiaba letra ke thabe aba lanje gejja जालांनाय इगति जालांनाय ले दुगैयालासिनो थाबाय थायोना इयो दुगैयालासिनो थायो खानाय लोबालासिनो थायो नै मानामसदो बुख्रा मा एरख'दो थाइजौनि माबा थाइजौ जादों उथि मा जादों उथि माने उरुनो बोलिया उरना नों उथिले क्या हुआ बोलो तो मालक मा जादों उरुनायफोराव डिस्टार्ब ओरै बनाओ नहीं हम ही बनाया है और कम बनाया Ya se lo ponen ¿no? Me lo creo que अच्छा इसे धोखा देता है Ay, ¿qué duele? kayu kiri saya kiri bawah mana ada अरे ये वो अरे जाओ तो है देखा बीबी रखने का फायदा जल्दी शादी करने का फायदा हम जाओ तबा अरे मुझे बैठा फोन करना बैठा जाने नहीं करने काम बाकी टाइम नहीं करने हम एनी टाइम दाउट दाउट करके गाली देते रहता कपड़ा चाहिए what do you want So, mamungan? so mabungan mai Tuwing na lang ada mam. ini lo kamu अरे मिनी ले चला बाबू हम सब लेके गए थे आता दोस्त सब है हम सब ले आता Atta masih baik barta masih kay nang yaman reaction so lang आता na. ने माबोनो सोयटावनो संनांगा हम हात्ता बजा मोननांगा हात्ता बजा जानांगो Mana mana ni kita zanay, mana ni kita zanay. मानानि के जादो Sanju puni ka? दुटा बजा जादो र Ba? आं केटो फैना ऑफिस निफ्राय 12टा 1टा फैदाङो 1टा बजा फैदो कमसे कम 1टा बजा ओंखाम मोनजानांगोमोन Detta bazo baide. 1टा बजा ओंखाम मोनदो फायनानैबो जना थाफैबाय नांगो एमानताय Are manse sir manse फाइग्रा ham जायो खिथा जन. बाय फाइदो दसे टाइम दो जना आं ना जायो आं जागोन ना आंथ' जाया होनना बुङाखै बाय ना नों आंथ' जागोन गारियाव होनना बुंदो बाइकआव फैनाया जाया होनना बुंनाया बेलेग बाथ्रामोन नों गावनि गिदिर बुंना लानो हाना संख्ला संख्लि जानायफोरा मा बाङाय दंब्ला दंखि आंनि जेबो हजम खालामनाय दंख्लिनायनि जांख्लानायनि लोगोफोरनि बाथ्रा बाङायथ' जागाव थिग जांखौ फायदो नाङो ना इफोर याक्को थिग जागा ना आंनि इगिदिन आं लिमिटेड जायो ना बारा ना खम मियानो नोंखौ मोनसे बुंखांबाय आङो बा जिमानखिनि केपाबिलिटि हिमानखिनि जा जिमान उदैयाव स्ट'र केपाबिलिटि दङ ना हिमानखिनि दिनैनि ब्लगाव दाउदैल' जादो बास दाउदैल' जादो स' दा आरो हरनि ओंखाम संनो जालायबाय मा दाउदैल' आं दा बहुत जागौमोन आं साहाबो लोंगौमोन साहा फुदुंना दं साहाबो फुदुंनो हायाखै सोरबा दाउदैजों सानजु जायो नामा हयथ' नों मोनसेल' हयथ' नों सान लोंनो हागौमोन हयथ' नों दाउदै खिन्थु नों निजेनो बुंदों आं दाउदैखौ जागोन होननानै आं एखारनो साहाखौ बहाय खाबायमोन मिथिगौ साहाखौ बहायनानैनो आरो आङो बेखौ बोख्लायनो दोनदों फिथाफोर बनायगोन मालपुवा बनायगोन बा साम'साफोर बनायगोन ना साम'सा जागोन हारसिं दाउदै दैनै जादो आरो नोंनो आरो मालपुवा नांगौ आरो दै बायालासे जायोमोन जे सिगां दाबो जागोन आं दै बायालासे एवना होसन आंथ' जाया होनना बुङाखैना आंथ' जागोन होनना बुंदों नोंथ' नोंनिया मा खामानिया बेनो आरो नों एवनाल'सो होनांगो मानसिया लकडाउनाव मोनैनि कारणे बेसा अनि जादो नों आरो खानसे दैबा जा मा जानो दैबाथ' जाखादो नों दहाय फुङाव खैथा जानाय फुङावबो नों मोननै जादो ओमफ्राय आरो नै दाबो आरो मोननै आरो बेदरबो जाबावदो हारसिं जादो नामा मानो मोननैखो नों जायाखै मानानिखौथ' आङो मात्र एक बाइटल' जादो मोनसेल' मात्र सामस मोनसेल' जादो मोनानिखौ नों बाइल' जादो दयनिखौथ' आखाम जानो नोंसोरो बारा जादो नोङो बाङायल' मोनजादो ना आं नायबाय थायो जाबा नायबाय थायो आं आं मा खालामनांदोंमोन आं नङा मायबा खालामनांदोंमोन
मा खालामदोंमोन तेरा नङा माबा खालामदोंमोन Dialog मारै थांनायावनो बायदि फैनाय इयाव लोगो ओरैनो लोगोनो दाउदै सानि मोनसे गैया जाना थादों गायब जाथ'खादों नों दसेनो दहायबो सानाव आं नायबाय थादोंमोन इखो बिराद सैतान खेबसेयावनो मोननै पिस मोनथाम पिस उथायो बिराद सैतान आं मोनसे जाबाय थायो मोननै खेबसेयावनो उथायखाबाय जाबाय ओमफ्राय गाबाव जाबाय इनि उनाव आंखौ बुङो जे आं गाबावदोसो उथायो होननानै खेबसेयावनो मोननै थिखां इखो हिसाब गैया आं जे थप थिखांबा मोनसेल' पिस उथायो बा आदाल' पिस उथायो মই সব অবজার্ভ করো নাসা বলে না ভাবি মোট কেউ খুর नों जे पेट्र जादों माया आंनि खावलायानो हाबने बाय गदे इना नायना मागा दखारनाय जायो बारा के आरे आङो मा होनना बुङो नों जे बेदर जादों ना आं जे बेदर जायाखै सानजौफुङाव मबे बेदर जादों आंलाय नों फिजुन बेदर जानायालाय फिजुनखौ जानायालाय दा ओरै बयनि बेदर एसेयावनाय बेदर नुनानै जादियान आं गोसोम ओरैनो नों मेगनाव ओरै मेगन खाथियाव लामना फैनायखौनो नोंबो जाबाय जाबाय गोदना मोनसे दोङोमोन ओमफ्राय मोनसे फिजुन दरफाम दोङोमोन कलि हबो निकि बुंबानोथ' जायो आं इगोदे नङा बुंबानो मानिनाय नंगौखौ नंगौ नङाखौ नङा नों बारा जादो आरो एख' नङा दालाय मा जाखो आं बुंदों आंनो एवनो हाबाव होननानै लाबाव नङाना आं जायाखैना इगोदे नों जेन'का बुंदो जायाखै नों जेन'का बुंदो जे आं माखासे खननै थिनिनिफ्राय बेलेग नों बेलेग प्लेटाव जा आं बेलेग प्लेटाव जागोन बा भाजाफोरा बेलेग प्लेट आं माने गम मोनगोन जाङा सब प्लेट भाजाखौनो बा बेदर भाजायानो जा बा जिखुनु भाजायानो जा मोनसे प्लेटाव जायो किन्तु बाथोनखौ सामब्राम बाथोन बा माबा बाथोन बा मोनसे प्लेटाव जाया आं मानिगोन सामब्राम बाथोननि खुरखा आङो सामब्राम बाथोन बा बिराद जाखायो आङो सामब्राम बाथोनाव आङो सामब्राम बाथोनखौ इनि खाथियाव होनाया कुनु जिबनाव माने इयो सेस खालामगोन इखो सामब्रामखौथ' जाखायोना बाथोन जब जाखायो माने बाथोनखौ जायो बाहाय इ माने एकदम आखामनि सायबो बाथोनखौ जारो सिगां तो बाथोन नैसिनि नों बनायो नामा नों डायलग मारि दा बाथोन बाथोन बाहाय जा नों मुनि बायबाय जायो आंनि बडिया जिमान हिसाबै जागोन ना नों नोंनि बडि हिसाबै खम जानांगोन ना तो आंनि हिसाबै नोङो टक्कर मारिना आंल' खमान जानो लुबैयो जाया आं टिभि नायनाया हामजायो खनसे नाया जाखांनानै ओमफ्राय जाखांनानै टिभिखौ नायबाय थालायबाय ओमफ्राय टिभिखौ नायबाय थांगौ मानिनो बाथोना खावसे गैला सेस सोर माने हामदों नों टिभिखौ नायबाय थाना आं जाबाय हागोन टिभियावनो जुदि उदै बुङोबा नों मानो जनानै नायबाय नांगौ गोदो नायबाय था उदै बुङो नों टिभियावनो आखाम जानो दरकार गैया नोंनि सलाय मोसादों आंनो मानो गैया दामानि नों खम दामि बायना फैदो नों बारा दामि गानदो इबा आंनि सला नों मानो गानदा आंनि फेभरेट कालार गोसोम ब्लेक एन्ड व्हाइट फेभरेट कालार मानसिना मोनसेल' थायो आंनिया मोननै ब्लेक नोंनिया मोनथाम नोंनिया ब्लु कालारबो ब्लुआबो नंगौ ब्लेक व्हाइट एन्ड ब्लु तो ब्लेक आंनिनो सला गोजा आंनियाबो इखौबो मावबा सोगोन जिना खालि आं दिहुनना इखौ गानगोन इसेना लागोन इखौ गानबा आरो इखौ सेना लालायगोन उल्टा होमबा आंनो मानो दा ब्लु गानाखै बहुदिन ब्लुखौ गानाखै ना ब्लुआ हाबना दंबाय दे आं बिहाय नों मा बुङो आं टि सार्टखौनो गान फैसा बासिलांगोन नो तो मानो गानना नोंलाय गान दा सोरनि सला गानखो नों आंनिखौ मानो गानदों नों मानो बुंदो दा इखौ बाथ्राखौ बुंना मोना आरे मानो गानदो होनना बुङाखै आं गानदोसो होनना बुंदो आंनि सलाखौ गानदो होननासो बुंदो आं रिपिट खालामबाबो जि खसा बाथ्रा बे खसा बाथ्राया नखारगोन आरो नोंनि खानानिया भुल जादों आं खसा गानना बुंदो ओके मा ओके कोई ओके बोके नहीं नों किनारे बोलायबाय आंनिया इला मा मा बुस्थु तारों ने पूछा हजारों से सबसे प्यारा कौन